आसाम आरो मेघालय बर्डार बियो बरिया जायगायानो गोजौ खालामो आरो ओरैहाय आखिजों जाहैबाय बे लामाया माने आसामनि आरो लामा लामा मैदेरबो थाबायो देग्लायसो बानायदों लामाखौ ओमफ्राय बे लामानि गोजौआव पिकनिक प्लेस दं आरो केमेरा रुपा गैयाबा जों जोबोर अखराव गोग्लैबा उसुबिदायाव फैगोन उदां लाबोदों दा रिंखौसो खेमाव गैला मा बुस्थु थादोंमोन बयबो खना खना नायजोब गैलालै उदां दा रिंखौसो गैला बेनो बेंनाया उदां दा सासे नेहा हिनजावजोंसो थगाय जालांबाय गावखौ हाथियारला एटेनसन बयबो खना खना नागिरजोबनांगौ दानखो नों आंजों फैदो